समाज सिबियारि रुंसारि आदुला कसारी गोसोखां सेथि जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। बर' बाजार दखरा एबसु खयराबारि जुबक संघ आरो दाउबगामि जुबक संघनि बानजायनायाव समाज सिबियारि रुंसारि आदुला कसारी गोसोखां सेथि जोलुर बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। बे जोबथा जोलुर बादायलायनाया ज्ञानोदय एफसि आरो निउ मडेल एसि बे मोननै गोख्रों हानजानि गेजेराव जानानै थाङो आरो टाइब्रेकार गेलेनायाव निउ मडेल एसिया 4 गल आरो ज्ञानोदय एफसिआ 3 गल सोयो आरो निउ मडेल एसिया ज्ञानोदय एफसिखौ 4 गल सोनानै 1 गलनि फारागथियाव फेजेननो हानानै देरहासार जानो हायो। मख'जाथावदि बे जोबथा जोलुर बादायलायनायाव गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंघालआ बाहागो लायो आरो किक अफ खालामनानै होयो बिटिआरनि आयनाफोरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। समाज सिबियारि रुंसारि आदुला कसारी गोसोखां जोलुर बादायलायनायाव गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। स्वर्गीय आदुला कसारी स्मृति ফুটবল প্ৰতিযোগিতাৰ প্ৰথম বছৰ এই শুভাৰম্ভ অনুষ্ঠানত মই অংশগ্ৰহণ কৰিছোঁ। স্বৰ্গীয় আদুলা কছাৰী নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি দীপেন বড়োৰ পিতৃ আছিলে, এক সমাজকৰ্মী, খেতিয়ক আৰু গাঁওখনক কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰি, পৰিয়ালক কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰি তেনেকুৱা এটা ব্যক্তিত্ব তেখেতৰ আছিলে। প্ৰত্যেকজন পিতৃয়ে স্বৰ্গীয় আদুলা কছাৰীৰ পৰা প্ৰেৰণা ল'ব আৰু প্ৰেৰণা লৈ তেখেতে নিজৰ পৰিয়ালটোক গঢ় দিব। তেখেতৰ সুসন্তান দীপেন বড়ো ডাঙৰীয়া আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি হৈ নিজৰ অৰিহণা জাতি, সমাজ আৰু ৰাজ্যৰ কাৰণে দিয়ে। বড়ো অঞ্চলত দীঘলীয়া এক সংগ্ৰামৰ পিছত শান্তি আহিছে। এই শান্তিটো চিৰযুগমীয়া হওক আৰু এই শান্তিৰ পিছত এতিয়া উন্নয়নৰ যিটো বাট মুকলি হৈছে, আমি সকলোৱে উন্নয়নৰ বাটত আগবাঢ়িব লাগে। জাতি, ৰাইজ সকলোকে আমি উন্নয়নৰ ফালে লৈ যাব। बाजारनिनो सासे थागिबि सुबुं आदुला कसारी बिथांनि जि गोसोखांथि, बे गोसोखांथियाव नैबे ओनसोलनि दखरा बर' फरायसा आफाद लोगोसे संघ आरो बेबायदिनो रायजो राजाफ्रा लोगो नांनानै बेवहाय आदुला कसारीनि रुंसारि आदुला कसारीनि जिखिनि बिथाङा थांना थानाय सम, बे थांना थानाय समाव बे ओनसोलाव जिखिनि फसंथानफोर बेवहाय सोलोंथाइ फसंथानानो होन, गुबुन गुबुन फसंथानफोर गायसननाय, लोगोसे बे ओनसोलनि माखासे जेंनाफोरजों मोगा मोगि जानानै जिखिनि जेंनाफोरखौ बिथाङा गावगायनि थांना थानाय समाव फोजोबस्रांनो हादोंमोन आरो बेखौनो एसे गोजोर खालामनो थाखाय गमामायैनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौ मोनसे मोजां मोनसे गरन्थ लादों आरो गरन्थ हिसाबै दिनै फैयै फैयै रुंसारि आदुला कसारीनि गोसोखांथि जि जोलुर बादायलायनाय, बे बादायलायनायनि जोबथि गेलेनाय बादायलायनाय आरो बे जोबथि गेलेनाय बादायलायनायाव आं बेवहाय बेखेवगिरि महरै आं बाहागो लादों। बाहागो लानानै गावखौनो गोजोननाय मोन्दों। जोबोद आब्रुथिनि गेजेरजों खेलाया, जोबथा खेलाया बेयो जाबाय थादों आरो बेनि गेजेरजों गमामायैनो जों नैबे ओनसोलनि, जों बिटिआर ओनसोलनि बर' बाजार रौता ओनसोलनि रायजो राजाफ्रा गमामायैनो जोंनि फैबाय थानाय जिखिनि लाइमोनफोर, बे लाइमोनफोरनो मोनसे मोजां मेसेज, मोनसे मोजां रादाब गमामायैनो होनो हागोन आरो नैबेबायदि जिखिनि गेलेनाय बादायलायनाय, बे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों गमामायैनो साफा सुबुङा गावखौ गायसननायजों लोगोसे समाज आरो न'खरखौबो गायसननो हागोन। लोगोसे जोंनि बिटिआर ओनसोल, आसाम आरो भारतआव बेयो मोनसे मोजां गावगायनि जिखिनि गायसनथाय, बे गायसनथायखौ गायसननो हागोन। आं बेनिखायनो नैबेयावहाय जायफोरा बे बादायलायनायखौ बेवहाय बानजायदों, बे बानजायगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो बे जि गेलेनाय बादायलायनाय, बे गेलेनाय बादायलायनाया जाहाथे इयुनावबो सोलिलांबाय थायो। आं बानजायगिरि बिथांमोनखौ नोंथांमोननि जिखिनि मिडिया, बे मिडियानि गेजेरजों आं खावलायनानै दोनबाय। गमामायैनो बियो जाफुंसार जाथों आरो बियो जाफुंसार जागोन। जोंनि आसाम नाङै 9 उफ्रा बिसायख'थिया बेवहाय सोलिनो थांगासिनो दोङो आरो जों बिटिआर ओनसोल हिसाबै जोंहा
30 नं सिडली जि बियाब बे बियाबाव उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ बे हिसाबाव दिनैनि समाव जिखिनि माने इउपिपिएल थामहिनबा NDA नि जिखिनि बिजाथि बे बिजाथिजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफोरखौबो बेवहाय मुं थिसननाय बा नमिनेसन होनायखौ नुनो मोन्दों आरो फैगौ जिहेतु समा दंबावो बेवहाय नमिनेसन बोखांनाय आरो नमिनेसन कारेक्सन जानाय बे समा दंबावो आरो जों फैबाय थानाय जि सम बे समा जोबनायनि उनावसो जोङो बुजिगोन दे बेवहाय मा रोखोमनि बादायलायनाया जागोन दिनैनि समाव जि मोनसे बादायलायनाय बे बादायलायनाया गावबा गाव दोलोआ बेवहाय खालामगोन आं BTR नि सासे एसे दायित्व गोनां बेक्ति हिसाबै आं बेखौनो खावलायगोन दे जि बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थि जोंनि BTR ओनसोलाव बे गुबुन गुबुन बिसायख'थिफोरा जेरैबायदिहै मोजाङैनो जोबलांबाय नैबे फैबाय थानाय जि 30 नं सिडली बियाबनि जि उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाबो जोबोद मोजाङैनो बारलांगोन आरो बेवहाय गावबा गाव जिखिनि राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया जोबोद मोजाङै फोजोबनो थाखाय आब्रुथिनि गेजेरजों बिसायख'थिखौ माने फोजोबनो थाखाय गावबा गाव हान्जाया बेखौ जोथोन लानांगौ आरो गावबा गाव हान्जाया बेखौ मोजाङै फोजोबनो थाखाय गरन्थ लानानै बिसायख'थियाव बाहागो लानांगौ समाज सिबियारि आदुला कसारी आंनि जोनोमगिरि बिफा बिथांनि मुङै जि बर' बाजार दख'रा एबसु गरायबारि जुबक संघ आरो दावबगामि जुबक संघआ जथायै बिथांमोना बानजाय आफाद दानानै थांनाय 16 अक्ट'बरनिफ्राय जि खेला जादोंमोन दिनै जोबथा एबा फाइनाल गेम आरो बे फाइनाल गेमा दा सोलिगासिनो दङ बे ओनसोलाव जि गेलेनायनि बिथिङाव मोनसे गोख्रों थासारि दङमोन गेलेगिरि दङमोन थांनाय गोलाव समाव बियो स्तब्ध जानानै दङमोन आरो दिनै बेयाव टुर्नामेन्ट मोनसे खुंनाय लोगो लोगो आदुला कसारी बिथांनि मुङाव दिनै बयबो क्लाबफोरा गेलेगिरिफ्रा मोनसे गोसोआव साहस आरो मोनसे एनकारेजमेन्ट मोनदों मिजिंथियो बिनि गेजेरजों क्लाब आरो जोंनि माने जायफोर स्किल गोनां प्लेयारफोर उननि समाव बे ओनसोलाव आरो बांसिन उजिगोन बा रोंखा राखा जागोन आरो आदुला कसारीया सासे सहज सरल साधारन खेथियक सासे बेक्ति हिसाबै बिथाङा समाज आरो हारिनि फारसे जिखिनि हाबा मावदोंमोन फरायसालि गायसननायाव बा गुबुन जिखिनि जोंनि बायदिसिना जेंना जेंसि समाजाव सोलिनाय बियो अराय जुगामि जानानै थागोन आं बेखौनो मिजिंथिबाय आरो रायजो राजाफ्रा दिनै लैहोर लैहोर फैदों गेलेनायनि फारसे बयबो समर्थन होनो फैदों आं बेखायनो बयखौबो आलासि आरो रायजो राजाखौ न'खरनि जानानै आरो बानजायगिरि बिथांमोननि जानानै धन्यबाद बावबाय बानजायनायाव आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जादों बयस एन्ड गार्लस जोङो नुदों बिराद मोनसे इनार्जेटिक आरो स्पिरिट गोनां जोंनि क्लास 6, 7, 8आव फरायनाय स्टुडेन्टफोरनि गेजेराव बिनि उनाव जों आन्डार 15, आन्डार 17 खुंनायनि थाखायबो जोंहा टारगेट दङ बड'फा फुटबल क्लाब जोङो दानानै हाबा मावगासिनो दङ आरो बेबायदि इनभल्भमेन्टनि गेजेरजों बेबायदि परिबेस दानायनि गेजेरजों ड्राग्स जौ जुवानि बा ट्राफिकिं चाइल्ड मेरेजनि जि एन्टि ससियेल हाबाफारि बे दिगखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन बा गैया खालामनो हागोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ पजिटिभ दिगथिं जोङो लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ आरो बेखायनो रायजो राजा गारजेन बयबो बे बिथिङाव नोजोर होनांगोन जों आफाद हिसाबै हारसिङै मावनो हानाय नङा बेयाव बयनिबो बिबान दङ आरो बयबो गोसो गोथारै हाबा मावोब्ला समाजखौ जोङो फोसाबनायाव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायाव जों जाफुंसार महर मोनगोन बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद गान्धी हिन्दुस्तान साहित्य सभा हारिमु आफाद जथायै जों हाबा मावगासिनो बड'लेण्ड BTR सरकारा जिखिनि जोंनो मदद जोङो हास्थायदों बिथांमोना मदद होनो थाखाय खोथा होदों आरो जोङो भलन्टारिलि खुंफुं आफादफोरा जोङो लोगो नांनानै जिखिनि हायो जोङो खालामगासिनो दङ 15 नभेम्बराव भारतनि गाहाय मन्थ्रि प्रधान मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन आरो बावैसो जोंनियाव खौरां फैदों हम मिनिस्ट्रि अफिसनिफ्राय जे 16 अक्ट'बराव 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सानखालि भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङाबो फैनो होननानै जोंनो खोथा हरदों बे खोब गोग्गाथाव आरो गोजोनथाव बिनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिखौ जोङो नेसनेल केपिटेलाव नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो मोनसे एटेनसन ड्र' आरो मास्टार स्ट्रक होनायनि गेजेरजों बर' हारि दानायनि आगानसे जों स्टेपखौ लांबावनो हागोन आद्रा थानाय BTR एकर्डनि जेंना जेंसि गासै
जोंनि जे आइडेन्टिटि जोंनि जे सेफगार्ड जोंनि राजनितिक आरो संबिधाननि अधिकारनि फारसे जोंहा मावफुंनांगौ दङ जोङो बेनि गेजेरजों आवगायलांनायाव थारैनो जाफुंसार महर मोनगोन आंहा फोथायनाय दं गोजोन्थों। दुला कछारी अर्थात जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां दिपेन बर'नि आंगो बिफा। थ' बिथाङा सासे समाज सिबियारिमोन। दा बिथांनि गोसोखांथियाव बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, खैराबारि लाइमोन आफाद, गरायबारि लाइमोन आफाद, दाउब' गामि लाइमोन आफाद बे मोनथाम आफादजों लोगो नांनानै मोनसे फुटबल टुर्नामेन्ट होनाय जादों। जाहाथे बिथांनि समाजाव होलांनाय जा बिहोमा बे बिहोमाफोरखौ गोजोर खालामनो हायो। थारैनो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना नैबे गेलेनाय बादायलायनायाव बे ओनसोलनि माखासे लाइमोन गेलेगिरि जायफोरा फुटबल गेलेनानै मोजां मोनो एबा इयुनाव गावबा गावखौनो सासे राफोद फुटबल गेलेगिरि हिसाबै गायसननानै लानो सानदों। दा बिसोरनि थाखाय मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जादों। नैबे जिथु गेलेनाय बादायलायनाय बेखौ नायनानै खोब गोजोननाय मोनदों। गुबुन गुबुन समावबो उदालगुरियाव जानाय मोनफ्रोमबो बेबायदि फ्राय गासिबो नङाबाबो गोबां फुटबल टुर्नामेन्टफोराव आलासि हिसाबै बाहागो लानो मोनफैनानै खोब गोजोननाय मोनो। मानोना नैबे उदालगुरि जिल्लायाव फुटबलनि जि मानसिफोरनि फुटबलनि सायाव जि माने मोजां मोननाय आरो गेलेगिरिफोरनि जि उत्साह बे उत्साहआ थारैनो गोबां दङ। आसा खालामनो हायो बेबायदि टुर्नामेन्टनि गेजेरजों इयुनाव गेलेगिरि बिथांमोनखौ साफा साफा राफोद गेलेगिरि महर हिसाबै गायसननो हागोन। बे दाउब'नि थाखाय मा मोन्दांथि मेसेज होलांगोन? खोब गोजोननाय मोनो। बिथांमोना जोंखौ सासे महरगिरि हिसाबै जिखिनि मोजां मोनबोबाय बे मोजां मोनबोनायनि थाखायनो जोङो साफा साफा बर' हारिनि मिथिजानाय महरगिरि जानो हादों। दिनैसिमबो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ नुनानै गोसोखौ खोब गोजोननाय मोनो। दा रायजो राजाफोरनि बेबायदि थुलुंगाखौ मोनबाय थायोब्ला निस्सय इयुननि समावहाय जोङो बर' समाजनि थाखाय इयुनावहाय मोजां मोजां सावथुन दिहुननो हागोन जों बेखौनो आसा खालामगोन। MCLA माबायदि? देग्लाय जोङो हायनामुलि एक्सुवेलि हायनामुलि 8 जानांगौमोन 2025आव। खिन्थु रायजो राजाफोरनो एसे आलादा एसे मजा होनो थाखाय गोजोननाय होनो थाखाय जोङो मोनसे कनसेप्ट लानानै दायो सावथुन लिरनायाव मुखुब जाबाय दङ। बेखौ थारमाने हायनामुलि पार्ट 33 जागोन आरोखि। दा हायनामुलि पार्ट 33 होनोब्ला 2005निफ्राय जागायनानै बेयो 2050आवसो जाहैगौमोन हायनामुलि पार्ट 33आ। दा ओंखायनो जोङो माने 2025, 26, 27 बेबायदिनो माने 40खौ बारस'नानै थोंजोङै 2050आव जों फैला मेन्देला दाब्ला मा जाहैगोन माबायदि जाहैगोन खिन्थु जों माने एसे बोरायख्रेब लांगोन आरोखि। थ' बै कनसेप्टखौ लानानै हायनामुलि पार्ट 33 खिन्थु कनसेप्टआ जाहैबाय माने नायगिरि बिथांमोननो जों माने 2050खौसो दिन्थिगोन आरोखि। थ' बेबायदि कनसेप्टजों दा जोङो सुजुगासिनो दङ हायनामुलिखौ। स्ट'रिखौ उनाव मिथिसिगोन। दानो माने खोन्थाखाजोब्बाथ' उनावहाय खोब माने गोथाव मोननाय नङा आरोखि। दा बेनो 2025आव जिहेथु जोंहा बर'फ्रा मोनसे सिजनखौ जों होसोयो। जिहेथु जोंहा सिनेमा दिन्थिनो बेबायदि थाजोर प्लेटफर्म गैया। दासो बेखौ खालामनो नाजागासिनो दङ। थ' सेप्तेम्बरनि गेजेरावहाय बे सावथुनखौ दिहुननो जोङो नाजागोन।